हादरनि राजथावनि खुंफुंनाय जादों सार बेनि गेजेरजों जोंनि बर'नि थामोनथा आरो दावगानाय माबायदि जौगागोन महोत्सवनि उद्देश्यआ जाहैबाय जोंनि हारिमु परम्परा जों मा बेखौ मुलुगनो खिन्थानाय खारन बेबायदि महोत्सवनि गेजेरजों मोनसे डेमनस्ट्रेशन जायो हारिमुखौ खिन्थानाय जायो परम्पराखौ खिन्थानाय जायो जोंनि बिसारधाराखौ बाय सोलोंथाइ सोमोन्दै रायलायगोन इक'नमि डेभेलपमेन्टनि सोमोन्दै रायलायगोन आरो बेनि गेजेरजों प्रधान मन्त्रियाबो दिनै मिथिनो मोनगोन आरो प्रधान मन्त्रि फैनाय लोगो लोगोनो गासै देश बिदेशनि जार्नालिस्टफोर मेडिया बाहाय फैजोबगोन जोंनि सोमोन्दै मिथिनो खाबु मोनगोन बे मोनसे जोबोद मोजां मोनसे अपरचुनिटि जानाय लोंनाय आरो गाननाय जोमनाय दोरोङारि माखासेया जिआइटेक मोनखांनायनि उनाव आरो नैबेयाव गोदान मोनसे दावगानाय फैगोन नामा नैबे फेस्टिभेलनि गेजेरजों जोंखौ दासान खारन प्रधान मन्त्रिया फैयो जेला जोंनो ब्लेसिं होगोन बे मोनसे आलादा बाथ्रा नाथाय जों जे जोंनिखौ देखायनांगौ दिन्थिनांगौ एसे बिराद गिदिर बाथ्रा दा जों समाय सोरबाया माबा होफैगोन बेखौल' लानानै थाबाय थानो नाङा जोङो दा बुंनो हानाय जानांसिगौ जे जों देशनो मा होगोन मानो होननानै बुङोबा सासे आर्मिया जइन जानाय लोगो लोगोनो बेनि उनावहाय बियो बुङो मा देश ने मुझे क्या दिया है ये बड़ी बात नहीं है मैं देश को क्या दे पाया ये बड़ी बात है आर्मीनि बे प्रिन्सिपलाबो जोंनि जाथियावबो जाथि दानांगौबा खारन माने जों केपाबल जानांगौ केपासिटि थानाय जानांगौ आरो केपासिटि थानाय माने मा जों गावखौ नायसे नायनानै मालायखौबो नायनो हायो स' देशनो जों मा कन्ट्रिबिउसन होनो हायो बे मोनसे थिरांथाखौ लानानै आवगायलाङोबा जोंनि हारिनि फिसा फिसा जेंनाफ्रा ओरैनो गावनो गाव जोबलांगोन आरो जों जौगागोन गेजेराव रायजो सभानि मानगोनां गाहाय एमपि सारनिफ्राय जोङो नैबे जोंनि हादरनि नैबे राजथावनियाव जि साननैनि हाबाफारि लानानै बड'लेण्ड महोत्सबखौ खुंफुंनाय जादों नोंथाङा नैबे समाव मा फोरमायनो सानगोन जे नैबे बड'लेण्ड महोत्सब जिथु खुंदों बे जोंनि बर' हारिनि थाखाय मा सोलायनाय लाबोनो हागोन बियो गोदान मोनसे मोनदांथि जोंनि बर'फोरनि थाखाय जोङो गोदान दिल्लीयावहाय मोनसे समाव जोङो आन्दलन खालामनोसो फैयोमोन जोंनि अधिकारखौ लाना नाथाय जों दिनै फैदों बेवहाय रंजानो गोजोन खौसेथि आरो जौगानायनि बाथ्रा सावरायनो थाखाय जों बेवहाय फैदों आरो बे सावरायनायावहाय जोंनि भारतनि गाहाय मन्त्रि बिथां नरेन्द्र मोदी बिथाङा बेवहाय बाहागो लागोन भारतनि सोलोंथाइ मन्त्रि बिथाङाबो बाहागो लागोन जोंनि डनार मन्त्रि नर्थ इस्टनि जि मन्त्रि दायथ' मोननाय बिथाङा बेवहाय बाहागो लागोन गतिके बिथांमोननि जि बाहागो लानाय बेनि गेजेरजों जोंनि बड'लेण्ड ओनसोलावहाय माबोरै जौगाहोनांगौ जोंनि राव हारिमु थुनलाइखौ जों बोरै जौगालांहोनो बिनि बागै जों सावरायनाय बेखौ मिथिहोनायनि खाबुखौ मोनदों गतिके जोंनि बर'फोरनि थाखाय बे गोग्गाथाव दिनै सान आरो बे हाबाफारिनि गेजेरजों आं सानो बर'फोरखौ बुहुमनि गेजेराव गेरेमसा माहारि दानायनि जि सिन्था बे सिन्थाखौ आगानसे आरोबाव बारायनानै खामानि मावनायनि खाबुखौ जों मोनबाय होननानै आं सानो सोलोंथाइनि बिथिङाव माबा मोनसे जौगानाय बिथिं लाबोनो दा अलरेडि जोङो भारतनि सोलोंथाइ मन्त्रि धर्मेन्द्र प्रधान बिथांजों जों सावरायबाय जोङो दिनैहाय इउनिभार्सिटिनि बाथ्रा बुंदों जोंनियाव दिनैहाय सेन्ट्रेल स्कुलफ्राव जोंनि रावखौ सोंनायनि बाथ्रा बुंदों आरो बेवहाय जिहेतु जोङो 8th शेड्युलाव हाबबाय जोंनि जिहेतु कनस्टिटिउसनेल मोनसे लेंगुवेज जाबाय दिनै जोङो जोंनि रावनि गेजेरजों बर' रावनि गेजेरजों पार्लामेन्टआव आं बुंनायनि खाबु मोनो पार्लामेन्टनि सरकारनि जेसेबां प्रसिडिं बे बर' रावाव ट्रेन्सलेट जानो थांगासिनो दङ बेवहाय जों खालि मावनांगौआ बेल' जोंनि माखासे हमवार्क दङ जोङो बर' थुनलाइ आफादानो जा दुलाराय बर' फरायसा आफादानो जा हारिमु आफादानो जा जोंहा माखासे सिङाव गोबां खामानि मावनांगौ दङ आरो जोंनि माखासे टेकनिकेल असुबिदा दङ बे टेकनिकेल असुबिदाखौ बोखारनो थाखाय सरकारजों सावरायनानै खामानि मावनायनि सुजुगा दिनै फैबाय खारन जों नरेन्द्र मोदी बिथांनि दैदेननायावहाय जोङो दिनै सानै एमपि दं बड'लेण्डनि गेजेरावहाय जोङो ज' खामानि मावनो खाबुखौ मोन्दों आसाम सरकारजों जों दिनै ज' खामानिखौ मावनो जों सुबिदाखौ मोन्दों दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननायनि गेजेरजों बिटिसि सरकार दिनै सोलिजागासिनो दङ दा मोनथाम सरकारा ज' खामानि मावनायनि सुजुगखौ जों मोनदों बे सुजुगखौ जोङो अनसायनानै बे सुजुगखौनो जोङो सिगाङाव दोननानै जोंनि राव हारिमु थुनलाइ जौगानायनि जे एजेन्डाफोर दं बेखौ जों जाफुंसार होनो थाखाय जों दिनै गोख्रोङै खामानि मावनायनि सम आरो बेखौनो जों मावनो थांगासिनो दं गोजोननाय थाबाय सारनिसिम साराबो गोबां खोथा माखासे फोरमायलांबाय बेहाय दिल्ली बायदि जायगायाव दिनै माने बर' दुलाराय हारिमु आफादाबो बेबायदि मोनसे माने बाख्नायथावना हाबाफारि बे समाव माबायदि मानो थाखाय बेबायदि लानाय जादों साबायखर दुलाराय बर' हारिमु आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद आरो गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभा बे मोनब्रैजों लोगो नांनानै बिटिआर सरकारनि हेफाजाबाव दिनै बे नैबे दिल्लीनि बिखायाव साइ इन्दिरा गान्धी स्टेडियाम बिनि लांगोनायाव बड'लेण्ड महोत्सब बेखौ खुंनाय जादों आरो दासिम हाबाफारिया जोंहा फुंनि
जा हाबाफारिमोन बे फिरफिला बिर होनाय मोनब्रै आफादनि बे जानानै थांबाय। बिनि उनाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सावगारियाव बिबार बावनाय आरो जातिर पिता महात्मा गान्धीनि सावगारियाव बिबार बावनाय बेबो जालांबाय। दा बेलासियाव 2 बाजिनिफ्राय जोंहा हाबाफारि दङ। जोंनि बर' हारिया जा GI-टेग मोनबाय 21 आइटेमनि सायाव बेखौ जोङो दिन्थिफुंनाय जागोन आरो बेखौ बेखेवगोन जोंनि भारतनि मानगोनां गाहाय मन्थ्रि बिथां नरेन्द्र मदिजिया आरो बेयो जोबोद गाजा गोमजायै जागोन। दासिम जों जेसेबां थान्दै जोंनि मावथिफोरखौ जों आसा खालामदोंमोन 5,000सिम, नाथाय बिनि बांसिन सुबुं दिनै थुबुर जानो हाबाय। जोबोद गोजोनथाव जादों, जोबोद गाजा गोमजायै जादों। आं बिनि थाखाय जाय हेफाजाब खालामदों बिटिआर सरकारनि बिथां चिफ प्रमद बर'खौ गुबैयै आङो साबायखर बावदों दुलाराय बर' हारिमु आफाद जानानै। लोगोसे बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद बे मोननै आफादखौबो आङो जोबोद साबायखर बावदों। बिथांमोननि आफादगिरि डक्टर शरत नार्जारि, मानगोनां दिपेन बर' बिथांमोनखौ आङो आंनि गोसो सिंनिफ्राय साबायखर बावदों। गोबां मेहेरगोनां माखासे बिबुंथि लाखिलांबाय। दिनै दिल्लीयाव बे खुंफुंनाय सानैनि हाबाफारिजों दिनै बे दिल्लीनि राजथावनि नैबे इन्दिरा गान्धी साइ स्टेडियामाव जोंनि बड'लेण्ड महोत्सब जिथु हाबाफारिया दा सोलिगासिनो दं, बिनि गिबि हाबाफारि फ्लेग हस्टिं जानानै थांबाय आरो मुंख्लंफोरनो बिबार बावनाय बे जानानै थांबाय। दा नैबे समाव जोंनि नैबे हादरनि राजथावनि बेहाय जिथु बड'लेण्ड महोत्सब खुंफुंदों, बेनि गेजेरजों मानगोनां आसामनि मन्थ्रि उर्खाव गोरा ब्रह्म बिथाङा गोबां खोथा फोरमायलांबाय। मानोना बे महोत्सबनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि माहारियारि थामोनथा आरो रैखाथिनि बिथिङाव गोबां जौगानाय लाबोगोन आरो गोबां सोलोंथाइनि बिथिङावबो माखासे सोलायनाय लाबोगोन, बे खोथाखौ बिथाङा फोरमायदों। आरो दिनैनि नैबे सानाव मोनाबिलिनि 6 बाजि रिंगा जानाय लोगो लोगोनो बेवहाय हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङाबो बेवहाय गाहाय आलासि महरै बाहागो लाहैगोन आरो गोबां माखासे मेलेमजिबि, माखासे इन्टेलेक्सुयेल दैदेनगिरि आरो हादरनि माखासे बिबानाव थानाय दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लागोन। बेवहाय गासैबो बर'नि दैदेनगिरिफोरजों लोगोसे गोबां बेवहाय मेलेमजिबि दैदेनगिरिया बे बड'लेण्ड महोत्सबनि बे साननैनि हाबाफारियाव बाहागो लाफैनायखौ नुनो मोनदों। आं बेखिनियावनो नोंथांमोननो दिल्लीनिफ्राय नैबे इन्दिरा गान्धी स्टेडियामनिफ्राय एक्सक्लुसिभनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायबाय। गोजोन्थों।